नै मालाय आब'ना दख'ना गोदान जि मोजां नुखादों नै जोंसो गारथारो मोनायाव बिराद मोजां जोंगोन मोजांथार ने जि जोंदों नै मानसियानो साइज खाबा $1800 Akin di do. खुलुमबाय नायगिरिफोर आंनि गोदान जानायनि भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोरना लाहरनाय थाबाय दिनैनि जानायाव दङ मुला आब' हरनाय न' खाथिनि बानलु नङाबाथ' जाया मिथिखागौ दिनैनि जानाया दावदैजोंसो आरोना दावदै दैब्रै लाबाय टमेट' फिसाजों संनानै जानोसैलाय नायलांदोलाय जायफ्रा नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ जायफ्रा आंनि भिडिअफोरखौ अनसायो नायदोलाय दिनैबो दसे टाइम होनानै आंनि जानायनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो आरोना आरो गिबियावनो आं बुंनानै लाग्रो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा आङो वेलकाम खालायो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामलां कमेन्ट खालाय लाइक खालाम शेयार खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालायनानै ला आरोना जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदिथ' नायलांबाय थानो सनाफोर आं बारा फेथेर रायलायबाय थाला भिडिअआबो गोलावद्राय जायोना ओंखायनो आं थाब जानोसै बार बारगासिनो दं बिरादनो जेबो गैया दावदै टमेट'ल' फिसाजोआ जागासिनो दं बै रुम मोनसेयाव फिसाजो उन्दैजों गेदेरजों सानैजों बिब' बिनानाव सानैजों जागासिनो जानोसै सनाफोर गोथाव जाथारदों टमेट'जों दावदैजों दिनैनि ओंख्रिया गेस जाबाय जोब दावदैयाबोथ' गेस जायो टमेट'आबो आरो मुलायाबो गेस जाखावथोंसै
आंखौ साबसक्राइबार आरैमोना होनो आब' नोंनाव बानलु आलुआ नामा होननानै आं आलौनायखौनो मोना आरोना बानलु जायै जायै न'आव पास जाबाय जोंना न'खरैनो आंनि फेमिलियाव आरोखि ना जोंहा न'आव होजों आंनि बिमा बिफानि न'आव गासिबो बानलु जाग्रा जोबग्रा जोंना बंस'आनो गासिबो आरोखि ना आनैनि फिसाजोमोन आमाइनि फिसाजोमोन गासिबो बानलु जाखावग्रा गोजा जोंना न'आव बानलु बाथोन जाग्रा गोजा नोंसिना गुमैया गोदो जानो हायामोन आरोना ओमफ्राय दा आंजों जादाव जानो हाबाय बेबो बिराद बानलु गोसा गोसा जाग्रा जाबाय आरो आंनि बोराया बिराद बानलु गोसा गोसा जाग्रा जाबाय आंना बोरायाबो नोंसिना गुमैया रायजोनि गुमैया दावदै दैब्रै जाखाबाय उसाव बादाव जायाबानो जाबायहाय सनाफोर गरम बुस्थु जानानै ससे थाथोंसै सनाफोर दिनैनि भिडिअआ जानाय आरो एसे क्लिप्स देखायबाय आरोना संनायखौ बेनोसै थ' जायफ्रा मोजां मोनो नायथोलाय जायफ्रा मोजां मोना नायनांला बखिनो मोजां मोनग्राफ्राथ' बखिबाय थाखासिगोन गा बखिबाय थाथों आरोखि ना हेटार्सफोरबो थानांगौ होमबासो दावगालांनो हायो गाखोलांनो हायो हेटार्सफोर थायाबा हाया ओंखायनो हेटार्सफोरबो थानांगौ थ' बेनोसै दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय